2020आवसो माने बड' एकर्ड जाबाय बिटिआर, दानो मा बड'लेण्ड बिफिनदों आरोखि। दा अबयसे बेखौ बुंग्रा मानसिफ्रा दा जायफ्रानोखि बिटिआर सुक्ति खालामना फैबाय, बे बाथ्राखौ बुंनो नागिरो, बेखौ बुंनो नागिरदों। खिन्थु दा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बर'फ्रा गोजोननाय गैया। डेम'क्रेटिक नन भाइलेन्ट जागोन आरो जों मेलेमखौ बाहायनानै सुस्थ' भाबै जों माने ओइबायदि संग्रामखौ जों खालामनो नागिरदों। बड' नेसनेल कनभेनसन जाबाय दिनै 1 आगस्ट'। बेयाव जोङो गासिबो बर' हारिनि सानसुमैफोरखौ लिंहरनाय जादों, जिबां बर' अर्गानाइजेसन दं लिंहरनाय जादों। जों खुनु आफादखौनो बाद दोनाखै। दा जोङो इउपिपिएलनिफ्रायबो जों लिंहरदों, दा एबसुनिफ्रायबो लिंहरदों। अदेबानि बिस्रा माबा मोनसे खार'नाव फैनो हायाखै, थेवबो जों सिटिखौ हरदों। बिथांमोननिफ्राय जोङो माबाबो लाना फैदों, रिसिभ खालामनायनि लेटारखौ लाना फैदों। दा बिसोर फैनो हायाखै। दा जों दिनैनि बे जे कनभेनसन लिंदों, बे कनभेनसन लिंनायनि मेन उद्देस'आनो जाबाय दा दिनै बर'फोरनि गेजेराव जि खैफोद फैबाय, बर'फोरनि गेजेराव जि रोखोम थासारि फैबाय, बे थासारिखौ जों बोरैहाय माने मोजां मोनसे परिबेसाव जोङो लाबोफिनलायनानै जों बर' जाथिखौ बोरै दैदेनलांनो। दा दिनै बर' जाथिनि भबिसतआ दिनैनि दिनाव बिराद खोमसि। दा जोङो मोनसे दिनाव मोनसे जों जायनाखि अधिकार दंमोन, जोंहा बर'फ्रा जों जायनाखि मोनदोंमोन गोबां जुजिनायनि गेजेरजों, दा बेफोर मोनसे ना मोनसे थांफिनजोब्बाय। दा जों बेखौ बोरै रैखा खालामफिननो? दा बयनिबो गेजेराव मोनसे गिलायनाय फैबाय जे जों मा जाबावनो। दिनै जोंहा बिटिसि 6 शेडिउल मोनदोंमोन, बे बिटिसि 6 शेडिउलखौबो दिनै मोनफानि उनाव मोनफा दिनै लांफिनजोबनानै दिनै 6 शेडिउलनि स्ट्राकचार बे दिनै बायनो नागिरबाय। दा बेजों लोगोसे दिनै जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेरावबो जायनाखि खौसे जानांगौमोन आफादफ्रा, बेबो खौसे नंलिया, गुलाय गुजाय जाबाय, एना एनि गावजों गाव फोस्रा फोस्रि जाबाय। दा बे हिसाबै जों मा खालामफिननाया मोजां? दा दिनै बयबो दिनै खाफाल हमदों। बर' जायनाखि इन्टेलेक्सुयेलफोर, बर'नि जायफ्रा सिन्था खालामो, बिसोर दिनै बयबो खाफाल हमदों जे बर' जाथिया मा जाबावनो, बर' जाथिया मा जाबावनो, जों मा खालामनाया मोजां, दिनै बयबो खाफाल हमदों। बेखायनो जों दिनै मोनसे आइडिया जोङो लाफिनलायनानै जे बड' नेसनेल कनभेनसन जों खुंफिनलायनानै जे बर' हारिखौ जों बिनि गेजेरजों खौसे खालामफिननो हायो नामा, दा जों बेखौ लानानै जों बे नेसनेल कनभेनसनखौ लिंदों। आरो बे नेसनेल कनभेनसननि गेजेरजोंनो जोङो जों जे दिनै मोनफा मोनफा जोंनि अधिकारखौ खोमा लाबाय, बेखौ सावरायबाय। आरो सावरायनानै जों माबा मोनसे बेब'स्था लानो बेखौ जों सावरायदों। बे बेब'स्थायानो जाहैबाय जोङो दिल्लीयाव इमिडियेटलि थांफिनलायनानै जोङो जे जायनाखि अधिकार जों होदोंमोन, बे अधिकार जे गभर्नमेन्टआ सिफायना होबाय, बेखौ बुंहैफिनलायनानै जों गोदानै आलादा बड'लेण्ड रायजो जोंनो नांगौ होननानै जों दा बुंनो थांनो नागिरदों दिल्लीयाव। बेखौ जों दिनै कनभेनसनाव सावरायबाय। आरो लोगोसे दिल्लीयाव जोङो 8 थारिखआव धर्ना हैगोन बड'लेण्ड रायजोनिनो, बेखौ जों सावरायबाय। दा जोङो दिल्लीयाव थांनो थाखाय जों गासिबो आफादखौनो जों लिंनाय जादों, बर'नि जिबां आफाद दं बेखौ लिंनाय जादों। दा गोबाङानो थांनो खोथा होबाय, दा जों थांलायसिगोन। बे सारि जेरैखि जायफ्रा जेरैखि थांलाया मानो, जों 8 थारिखै बे धर्नायाव जन्थर मन्थराव जानो गोनां धर्ना, बेयाव सहैनांगौ, जों बेखौ बयखौबो खावलायबाय। आरो जोंनि मेइन माने धर्नानि उद्देस'आनो जाबाय जों सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों बोरै माने स्रिस्थि खालामनो। मानसिफ्रा माने दिनै हयथ' सोरबा सोरबा बुंनो नागिरदों जे 2020आवसो माने बड' एकर्ड जाबाय बिटिआर, दानो मा बड'लेण्ड बिफिनदों आरोखि। दा अबयसे बेखौ बुंग्रा मानसिफ्रा दा जायफ्रानोखि बिटिआर सुक्ति खालामना फैबाय, बे बाथ्राखौ बुंनो नागिरो। खिन्थु रायजो राजाफ्रा दिनै लुबैदों आरोखि बे बड'लेण्डखौ बिफिननांसिगोन, बेखौ बुंनो नागिरदों। दा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बर'फ्रा गोजोननाय गैया, बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बर'फ्रा जेबो मोनाखै। बरंस' बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जेरैहाय जेरै खमथा दंमोन बिटिसि पावार, बे पावारखौ जों मोनफा मोनफा लांफिनजोबदों। दा जों बेखौ नुदों। दा बिटिआर सुक्तिजों जों मा मोनदों? जेबो गैया। दिनै बरंस' जोंहा रायजो मोननायनि जायनाखि माने बाउन्डारि मोनसे टेरिटरि दंखायोमोन, बे टेरिटरिखौ दानख्लाबसै। आरो जेब्ला बे बाउन्डारि टेरिटरि दंमोन बिटिसिनि, बे टेरिटरिखौ दानख्लाबब्ला नों इयुनाव जे बड'लेण्ड रायजो मोनगोन, नों मोननाय नंलिया, बे मोनसे। ओमफ्राय बिनि बादैबो गोबां जोंहा माने माबा दंमोन, दा बिटिसिनि पावारफोर, बे पावार लांफिनजोब्बाय, जोबलांजोब्बाय। दा उलथे जोङो उफाय गैया। मा उफाय दं जोंहालाय? जों अल्टारनेटिभ जोंहा जुदि बड'लेण्ड रायजो बिफिनाबा जों उफाय गैया। आरो जों बे टाइमखौ जों ओरै हगारबाय थानो हाया। माने जेसेबां टाइम थांबाय थागोन नोंहा, नों इसेबां दिन माने जोंखौ गाज्रि खामानि मावनानै जोंनि अधिकारखौ माने फोजोबलांबाय थागोन। दा उलथे जों जोंनि अधिकारखौ मानो फोजोबनो होबाय थानो? बे जोङो जुदि सेपारेट स्टेटनि आवाजाव जुदि होयोब्ला गभर्नमेन्टआ बायद' जागोन। अन्तत' खमसे खम मा मावनो नागिरदों गभर्नमेन्टआ बर'फोरनि थाखाय, मा होननो नागिरदों दिनै बे बुंनांगोन गभर्नमेन्टआ जे आंथ' बर'फोरखौथ' आं अन्नाय खालामाखै, बर'फोरनि थाखायथ' जों गाज्रि मावाखै, ओरै होनो गोनां जागोन आरोखि। दा गथिखे जोङो दिनै बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ बुङाब्ला उफाय गैया, जों बुंनांगोन। आरो दिनै रन्जन दैमारि मोनहा गनांगौ, बेबो गवाखै। दा गथिखे माजों गनो दालाय बिसोरलाय? बिसोरथ' बख'नायनि खुनु राहानो गैया। दा बख'नाय खुनु बाथ्रा गभर्नमेन्टआ सिन्था खालामा, बुङा। आरो जोंनि माने बड' नेता दैदेनगिरिफोर बिसोर बुङा। बिसोर जुदि बिटिआर सुक्ति जानाय समाव जुदि बुंनायमोनब्ला जे रन्जन दैमारिजों लोगोसे एनडिएफबिनि जेसेबां केडारफोर दं, जेसेबां लिडारफोर दं, जेल जादों, बिसोर हगारजोबनांगौ, बेखौ बुंनायमोनब्ला, बेखौ जुदि माबा खालामनानै हगारनानै जुदि होआब्ला बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों बे सुक्तिखौ खालामा, बेखौ बिराद स्ट्रं मोनसे स्टेन्ड लानायमोनब्ला हयथ' बिसोर गगौमोन जेलनिफ्राय। दा जों मोनसे दुखु खालामोबा, जोङो जेब्ला बिएसि सुक्ति खालामो, माने 93आव बिएसि सुक्ति खालामबा, बे समाव गोबां जोंनि बर' लिडारफ्रा जेल जादों। हाग्रामा महिलारि जेल जादों दंमोन, प्रमिला रानि ब्रह्म जेल जादोंमोन, परमेश्वर ब्रह्म जेल जादोंमोन, थजेन नार्जारि एमएलए जेल जादों, आरो गोबां बिएलटिनि, सरि, बे समाव माबासोमोन आरोखि, एबसु भलन्टियारफोर, एबसुनि मावथिफोर जेल जादों। दा बिसोरखौ बख'नो थाखाय जों बिराद माने जेब्ला एकर्ड जायो, जों जर होदों जे बिसोरखौ गवाब्ला जों एकर्ड खालामनानै मा जानो, बिएसि सुक्तिखौ मा जानो? गथिखे जोङो कमिटमेन्ट नांगौ, जों नोंथांमोना खोथा होनांगौ गभर्नमेन्टआ जे बिसोरखौ माने बख'नांगौ, आरो बिसोर बख'ब्लासो जों सुक्ति खालामो। दा बे हिसाबै जों सुक्ति जानाय लोगो लोगो गासिबो लिडारफ्रा गजोब्बाय, मोजां जाबाय। दा जोंनाबो नैबे माबाया बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बे जिनिसा फैयोमोनब्ला मोजां जागौमोन। दाथ' फैयाखिसै, दा जेलाव थाबाय। जा दुखु मोनो दिनै जे जोंनि माखासे जायफ्रा संग्राम खालामनाय नानै जेब्ला जिबन दाननानै माने संग्राम खालामबाय, दिनै बे संग्रामि नेताफ्रा जुदि माने बिटिआर सुक्ति खालामनानै जेलाव थानांगौ जायोब्ला आरो जोङो ओजोंहाय रंजा खुसि थानांगौ जायोब्ला, बे बिखा गावो आरोखि, दुखु मोनो आरोखि। बिदि जानो नाङामोन। दा गथिखे जोङो दिनै लुबैदों, जेसेबां जेल जानाय दं, बिसोर बख'नायनि बेब'स्था खालामफिननांगौ, आरो जाय केस जानानै दं, बे केसखौ उइद्र' खालामफिननांगौ, जों बेखौ लुबैयो। ओमफ्राय जायफ्रानाखि माने सारेन्डार जानानै दंफैयो न'फ्राव, बिसोरनि जिउफ्रा मोजां जानांगौ। दा दिनै बन जानानै जायो, थेला बोनानै जायो, दुखुनांथाव, मिरौ जिरौ, गोदाव सोराव जिबन। दा जोंनि संग्रामिफ्रा जुदि, जोंनि मावथिफ्रा जाथिनि थाखाय मावनानै जुदि आलाय सिलाय जायोब्ला, आलाय सिलाय जिबन खालामनांगौ जायोब्ला, बे माने दुखुनांथावसिन जेबो थाया। बेखायनो जों दिनै गोदानै मोनसे स्पिरिट लाफिनलायनानै, जोंहा जुदि जेबो जायाखिसै, जोङो एथ' जुजिबाय, संग्राम खालामबाय, संग्राम खालामनानै जोङो माने जोंनि जिबनासो बरबाद जालांजोब्बाय, ओमफ्राय जोङो जेबो मोनाखिसै। दा जों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों माबा मोनसे मोनोब्ला मोजां जागौमोन, सुक्तियाव मोजां जानांगौमोन, बेखौ सानदोंमोन, जायाखिसै, बेथ' गाज्रिसो जाबाय। दा गथिखे जोङो बे समाव जोङो सरखारनो गोबाव टाइम होबाय थानायनि खोथा गैया। जोङो थाबैनो गोबाव टाइम खालामाबानो जों दिनै बड'लेण्ड रायजोनि थाखाय जोङो आवगायबोनांगौ, बड'लेण्ड रायजोनि थाखाय जों संग्राम खालामफिननांगौ। जों दा बेखौनो दिनै बयबो आल'सना खालामदों। डेम'क्रेटिक नन भाइलेन्ट जागोन, आरो जों मेलेमखौ बाहायनानै सुस्थ' भाबै जों माने ओइबायदि संग्रामखौ जों खालामना दोनदों, जाहाथे अनादर जोंनि बर' फिसाफ्रा आगोमा भाबै थैनांगौ जाया, जों बेखौ सिन्था खालामदों। जाहाथे गोबां माने जाहाथे जिउ नस्थ' जाया, जों बेखौ सिन्था खालामदों। आरो जोंनि माने जायनाखि दाबि, बड'लेण्ड दाबि, बे बड'लेण्ड दाबिया एबारनिफ्राय सोनाबहा संकसनिफ्राय सानजा सदियासिम जागोन। जों बे दाबिखौ जों खालामगोन, आरो जों बेखौनो लानानै जों माने बुंबाय थादोंबो। आरो जिहेथु गहपुराबो हाबाखिसै, सनितपुर बिस्वनाथबो हाबाखिसै, दा बेखौ जों सोसननो बोरै हायो, बेखौ जों नाजागोन। ओंखायनो जोंनि बेबादि दाबियाव, बड'लेण्ड दाबियाव जों बे एरियाखौ जों एखे सदियासिम लांगोन, संकसनिफ्राय सदियासिम। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइ, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावदै सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै, जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन अवेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।